नोंथांमोननि नैबे निउस चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायगोन जे नै दिनैनि जोंनि जा इउपिपिएफ हान्जा जथायै बिपिपि जथायै अमेन विंस आरो इउथ बिपिपि दिनैनि जा जुथुमा बे जुथुमायाव जोंनि जा अमेन विंसनि आफाद दाफुंनाय बे दाफुंनाय बेलायाव जोंहा गिबियावनो जानानै थांखाबाय दिनै थांखि लानाया बेनो जे दा जोंनि आफाद दानायाव साक्सेसफुलानो होनजायो अब्लाबो बिनि गेजेराव जा लांदां जानानै थानाय साफा सानै बेफोरखौ सोसननायजों लोगोसे जों गामिफ्राव जयैनो जोंनि अमेन विंसनि गासैबो सोद्रोमाफोरा गामि गामियाव थांनानै रायजो राजाखौ नैबे बिपिएफ हान्जाजों जयैनो खौसेयैनो दावगालांनो थाखाय रायजोफोरखौ जेरैबायदि बुजायनांगौ बुंनांगौ बेबायदिनो जोङो आवगायलांनो बोसोन होदों। जोंनि खामानियानो जाहैबाय थांनाय जा जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय जोंनि जा खरलबसे फिसा रायजो कसारि काउन्सिल बे काउन्सिलाव थांनाय खेबनि जा जोंनि जा जों सायख'नानै होदोंमोन बिथांमोनहा जेरैबायदियै जोंनि नांगौ बायदियै जाफुंसार होनो हायाखै बे खेबाव नैबे जोंनि बिपिपि हान्जाजों जोङो जोंनि मोननांगौ नैबे खरलबसे रायजोनि जा मोननांगौ बेफोर मोननांगौखौ जाफुंसार होनो हागोन बेखौ बेलाखौ लानानै जोङो खौसेयै आवगायबोनो थाखाय नाजादों। दा जोंना फार्स्ट थांखियानो जादों फार्स्ट ससियेल मिडिया बेनि उनाव जोंना गामि गामि थांनानै जोंनि इउथ बड' पिपल पार्टिखौ जोङो फोसावनाय आरो लोगोसे स्ट्रं खालामनाय बेनि उनाव जोंनि जि थांखि बेखौ गामि गामि थांनानै इउथजों ज' जिरायलायनानै रायलायनानै जोङो जोंनि इउथखौ स्ट्रं खालामनो जोङो जुजिगोन। आं बेखौनो खावलायनो सानो जे जोंनि जि इउथ बड' पिपल पार्टि बियो थाबैनो गामि गामि दावबायनानै गासैबो इउथखौ लाफानानै खामानि मावनांगौ आरो जोंनि जिथुनिखि बे पलिटिकेल पार्टिया खालि बे पलिटिक्सनिल' नङा बियो जोंनि आन्दलनकारिबो मानोना जोङो जोंनि मोनथायखौ लानो थाखाय जुदि गभर्नमेन्टआ होआबा जोङो सोमावसारफिनगोन आरो जोङो जोंनि अधिकारखौ एबा जोंनि मोनथायखौ लानो थाखाय जों जुजिगोन। दा बिनि थाखायनो जोंनि बे इउथ बड' पिपल पार्टि एबा बड' पिपल पार्टिखौ जों दानाय जादों। बेखौथ' मानगोनां दानि चिफ मिनिस्टार बसुमतारियासो मिथिसिगोन मानो होनबा बियो दिनैसिम मा खालामदों मा मावदों मा मावाखै दिनैसिम एथ' स्ट्रं जोंनि हारिया बे हारिखौ जे बिजेपिया थगायनो हादों एबा हिमन्त बिश्व शर्माया थगायनो हादों बेनि जाहोनाव मा दं मा गैया बेखौ मानगोनां मिनिस्टारनाव सोंबासो मिथिसिगोन। मानोना दिनै 5 बोसोर बारलांबाय बे 5 बोसोराव दिनैसिमबो जे रां बावजायाबो 13.5 करोड़ दिनै भिलेज नटिफिकेसन जायाखै आरो दिनै गवालपाराजों आरो साउथ कामरुपजों बे थालांनो गोनां बाध्य जादों। दा बेनि जाहोनाव नायोब्ला माने जों दिनै बेनि कुइसनखौ एबा सोंथिखौ जोङो मानगोनां मिनिस्टारनाव सोंनांगौ आरो ना फुलफिल जाजोब्बाय जिहेतु जोंनि जेसेबां बिबानगिरि दं सब फुलफिल मेम्बारजों लोगोसे आरो दिनै जोङो 20था जिल्लानि बेयाव आफादगिरिजों आरो नेहाथारिजों फैदों मानोना बियो मोनसे एगजिकिउटिभ मिटिंसो बेयावथ' पाब्लिक गेदारिं जाया नालाय ओंखायनो 20था जिल्लानि आफादगिरिजों नेहाथारिजों जोंना बेयाव फैदों आरो बयबो मोजाङै फैनानै दिनैनि मेहेरगोनां जिथुनाखि एगजिकिउटिभ मिटिंखौ दिनै जों खुंफुंबाय।